मानसियालाय बेंकिसो जाबाय नामाथाय जमुना मायो थोरसिखौ मानो सुवाखै नोङो ओंखाम जाखांनानै माथो नों सुयोनो आंलाय आरो मानो सुबावनो आं बेलेग खामानि मावनोखौ नों नुवाखै आरो जागोन दे मा जागोन देल' जागोन दे आइ होनना बुं बिमाखौ साला रिसपेक्ट खालामनो रोङा नोङो रोङाबा मानो रायज्लायोबा इंलिस आङो नोंसा आफानि बिसिसो मिन्थिबाय बिसि नोंसा आफानि बिमाखौ नोङो मा जायो नों मिन्थिया नामा नोंसा आफानो लागायना होगोन र' आं हा नों साला आंखौ रिसपेक्ट खालामा माने नोङो आंखौ सानफ्रोमबो मानो गदाय नोजोरावसो नायो नोंखौ दिनैहालागै जेबो गोसायैनो बुंफेराखैमोन आङो नाथाय दिनै बुंनांगौ जाबाय आरो सानफ्रोमबो मानो नोङो आंखौ रागा रागायै नायो हा खामानिखौबोथ' आं नोंखौ हारसिं मावनो होआना आंबो मावफायो थांदो थां थोरसिफोरा सुहैदो जागोन दे दा हराव नोङो संनांगोन हरनि फालाया नोंनि मोनथिगौ आं गदायफोरखौ गावनि असे बिमा जानो मोनबा आंखौ बेफोरबायदि फाला फाला खालामनाय नङामोन ओंखाम ओंख्रि संनायखौ आइ थानायाव आंखौ ओंखाम ओंख्रिखौनो बारा संनो होआमोन आंसो सङोमोन दा आरो सानफ्रोमबो फाला फाला संनांगौ जायो हा मा सानबाय थाखो थांदो थोरसिफोरा सुहैदो बेखौबो सानगासिनो गदायखाय थोरसि सुनो होदों होननानै मानो साननो आंलाय सानाखै दे गदायबाबो आं गुबुनफोरनि बायदि नङालै अननो ओंखारो आं गथ'फोरखौ नाथाय बिसो आंखौ गदाय गदाय होननानै सानबाय थायो सानफ्रोमबो बिमाखौनो साना माथो अननाय होबाबो अननायखौनो लानो रोङा मा जाबावगोन बिमा आं हाथायाव थांनि र' हाथायाव थाङोब्लालाय माबा बिफा नोंनाव फैसा दङमोन नामा औ दङ मोसौ फाननाया दंसाबो र' जोबजोबाखै हा नोंलाय माथो जोंफोरनो दख'ना बायना होआखै जमुनानो गांसे आंनो गांसे लाबोदो जागोन दे बिमा जागोन लाबोगोन आङो नोंनि थाखायबो गांसे लाबोगोन आरो जमुनानि थाखायबो गांसे लाबोगोन दे लाबोदो आरो मोजां हिनजावखौनो मोनबोबायलै आङो किसुमान गदायफोरा अननायानो थाङा माथो आंनि हिनजावा गदायबाबो अनो माथो जमुनाखौ जुदि खबाइस्रिनि गोसोआ गाज्रि मोनबा आइ जमुनानि थाखाय दख'नाखौनो लाबोनो होनाय नङामोन गावनि थाखायल' बिहरगौमोन हा माथो सानबाय थाखो जेबो सानाखै बिमा सानाखै माने नोङो मानसिया मोजां मारलै गथ'फोरखौ अनमारो औ आं बिदिनो गुबुननि गथ'फोरखौबो अननो ओंखारो दाथ' जमुनाया गुबुननि नङा देनाय थेवब्लाबो बाथ्राखौसो बुंदों आं औ आं मोनथिगौ बिमा दे थांदो थां जोंफोर बिमा फिसा सानैनोबो दख'ना बिदन गांसे गांसे लाबोबानो जाबाय जमुनानियाबो माथो दख'नायानो गैथारा गांथाम ना गांनैल'सो आरो आंनियाबो दख'ना गैथारा जादों आरो अमा बेदर फुवासे लाबोबानो जाबाय औ जागोन दे बिमा आंसो बेयाव नायै बेदरै जानो नागिरदों र' ओजोंबा आरो आंनि फिसाफोरा मा खालामबाय दङ नाबे मोना गोसोखाङोलै बिसोरखौबो गोसोखांसै आङो आं लाबना दोनफैनोसो गोसो जायोलै नाथाय बिफायाबा मा सानगोन लाबना दोनफैनोबा होगोन ना होआ थेवब्लाबो खेबसे रायज्लायनांगोनलै बिफाजों मोजाङै खिजानिबा लाबना दोनफैनो होयैआनो आं माने गोसोखांफ्लांबाय थायोलै बे खबाइस्रिया गावखौनो जोबोद मोजां सानना लायो खोना गदाया जेमानबाबो गदायखा गावनि असे बिमा बायदि जाखाया मालाबाबो जोंहा आइनि जायगा लानो हाया बियो लाजियाबो खोना दासो बुरैना हाबा जानाय 50 बोसोरैनो बारलायलांबाय खोना आरो फिसाला फिसाजोफोरानो सेंग्रा सिख्ला जाजोब्बाय खोब हाबा जानो फैयो बेयाव आरो आफायाबो आरो गावगायानो बुंबायलै थोरसिखौ आं सुगोन दे होननानै बाथ्रायानो माबा दसेनो सोलायो गदाया गदाय खालाय आयै नों बायदि रावबो जानो हाया गावनि बिमानि बायदि रावबो जानो हाखाया जेब्लानिफ्राय आइ गदायखौ लाबोदों आं न'आवनो थानो सुखुला बेनिसायसो आं हारसिङानो मोजांमोन आफायानो मानो लाबोनांगौ दे बोराय मांग्रांग्रांनो बिबो बुरि मांग्रांग्रांनो खोब हाबा जानो फैयो आरोथ' आरो मालाबाफोर जुदि फिसाला फिसाजोफोरखौ लाबोना दोनफैयो आंथ' माथा गरमसो जागोन आं थानोनो सुखुनाय नङा न'आव ओहो आं लाबोनो होआ मालाबाफोर जुदि बिनि फिसाला फिसाजोफोरखौ लाबोनो सानबाबो लाबोनो नागिरबाबो आं लाबोनो होआ हज'ख'थ'नो मानो लाबोनो होनोलै आंनिसो न' बियो बिसिनि नङा बे आइ गदायखौ लाबोबाय आरो नाथाय आङो बिनि फिसाला फिसाजोफोरखौ मालाबाबो लाबोनो होआ आं थानोनो सुखुमानाय नङालै आं न'आवनो थाया बिसोर सानैखौ जुदि लाबोना दोनफैयोना आं न'आवनो थाया मोजां मोना आं मालाय मानसिफोरखौ नाङा आंनो रावखौबो लोगो सोगो आं हारसिंनो मोजां आङो आगोलो आइ थैयाव बेसेबा खुसिमोनलै बेसेबा खुसि थायोमोन आंहा जेबो टेनसनानो गैयामोन
नाथाय आइया जेब्लानिफ्राय थैदों आं इसेबो खुसियावनो थानो हायाखै दाथ' आरो आफाया गदाय लाबोबावबायसो बिबो सानै गथ' गोनां बिमाखौसो लाबोनो मोनदों बेफोरो गासैबो बिबारि आब'नि थाखाय जादों बिबारि आब'नि थाखाय साला बिबारि आब'मोनखौ निमाहा बिनो थांनायावनो आइया थैनासो थाबायलै आं सानबाथाय फाग्लि रखम मोनोलै आयै आंखौबो लांफादोलै नोंजों आं थानो गोसो गैला बे बुहुमाव आं थांना थानो गोसो गैला बिमा गैयाबा बे बुहुमाव जेबोआनो गैया रावनिबो अननायानो मोना बे खबाइस्रि गदाया आंखौ सानफ्रोमबो अनो होनना बुंबाय थायो नाथाय जेबोखौनो अना खुगायाल' ओरैनो स्लेब स्लेब आरो आखा थाबाथ' बांद्राय अननाय रखम दिन्थिफ्लायो गोदै बुंफ्लासै ओमफ्राय दिनैबाबा जि गोरा बुंखादों बिमाफोरनि जायगाखौ रावबो लानो हायालै आं मोनथिगौ गावनि बिमा बायदि रावबो जानो हाखाया बेलाय माथो नोंजों बेसेबा गोमोन जाबायानो माथो गल्लायाबो आंजों गोमोन जाबाय झुनथुलु बायसि आं जा रोखोमसो सानदोंमोन मानो जाया बिसो बांसिन गोमोन जाबावगोन नोंजों मिथिबाय ओमफ्राय बिखौबो जुदि लांफैयो झुनथुलुखौ लांफैनाय बायसि बे गल्लाखौबो जुदि लांफैयो मा जागोन आयु मानो लांनो बेखौलाय बायना लाबोनायखौनो गायदे आब'आ नोंनो बायनानैनो होलांदों बेखौ दा झुनथुलुआ गायदे आब'नि खामोन ना मालाय बेखौबोथ' गायदे आब'आ बायना होदों होमबा बेखौबो जुदि लांफैबा आंला आइ बेखौ नोंनो अननानैसो बायना होदों मानोना जोंफोरो झुनथुलुखौ मास मोननै लाखिबायना जोंफोरो झुनथुलुखौ अनदोंमोन नालाय आरो आदारबो दौमोन नालाय बेनिखायनो बेखौ अननायनि थाखाय नोंनो बे अमा फिसाखौ बायना होलांदो गायदे आब'आ साला सासेखौ ईदआव हरखांबाय एबार सासेखौ ईदआव हरलायनोसै मार मोजां मोनदों खिन्थु आं रांखावरिखौ एदावनानै फुरा हिट मोनदों एदावनानै रहर मैथास्रिखौ एदावलायनोसै रांखावरिखौ एदावखांबाय एबार मैथास्रिखौ सैमानि जातफोरा आंखौ थैनाय रखम मोनदोंमोन खोना ओजों बायदि गथ' बिन्दासै दङ आङो ईदआव हरलायनोसै मैथास्रि सनाखौ हेलौ सोरो आयौ जाम्बिनि माथोआ गोसोआव नांफैलायदोलै नांबालाय माथो खालामबावनो दाथ' थांबा पुलिसफोरजोंसो हमजागोन हेलौ सोरो माथो जेबो बुङा आं नोंखौ सिनायखायो नाथाय नोङो आंखौ सिनाय हाया सोर जाखो नोंलाय सिनाय हायाबालाय दोनथ'नाङा आं नोंखौ सिनाय हायोब्रा आं दि नोंखौ सिनाय हायाना सोरो नोङो आया मैथास्रियाबो हाबा जाहैबायना मायोलै माथो आयै होनना बुंदों सोर गथ' बियो हेलौ दे दोनदो दे रं नाम्बार जादों रं नाम्बार जायाखैल' र' दोनथ'नाङा हा नोंलाय हाबा जायोना हाबा जानाय आयु नोंलाय मानो नांगौसि मानो सोंबाय दं नोङो ओमफ्राय सोरो नङा मोनसे बाथ्रा बुंथारनाय नोंखौ दि दानि आइ होननानै गाबज्रिदों बे गथ'आ नोंनि नामा दे दोनदो दे रं नाम्बार जादों रं नाम्बार जायाखैब्रा आं नोंखौ सिनाय हायो ओमफ्राय मोनसे बाथ्रा खिन्थालाय प्लिज अननानै नोङो खैबारसो हाबा जाखो खेबनै जाबाय नामा हे गसाय सोर फाग्ला जाखो नोंलाय मोजां मानसि नङालै नोङो बेथो आंखौ रागा फोजोंनाङा मिथिबायना आं रागा जोंबाथाय बेसेबा गाज्रिखा मानसिया मोनथिखागौब्रा नोंनि रागाया खरा होननानै थेवब्लाबो बुंदोब्रा नोङो खैबार हाबा जाखो खर' होनना बुं नोङो 10 बार जाबाय आं मिथिबाय 10 बार फिसाजोआ नोंनिया हामा गिदिर मानसिखौ बेफोरबायदि बुंनो हामा दे आइ दोनदो रं नाम्बार जादों दे रं नाम्बार नङालै आं नोंखौ मोजाङैनो सिनाय हाथारगौ आंनि माथोखौ बुजि मोनाखै ना मायो नोंलाय
फाग्ला साला नोंनि माथोखौलाय आंलाय मानो बुजिनांगौ जाखो सोर नोंलाय अबेनि फाग्ला दोनदो फनफोरा हरबावनांला दे आहा रं नाम्बार जादों अबेनि रं नाम्बार नांफैयो फाग्ला खालामगोनलै मानसिफोरखौ बबेनि जाखोथाय मानसियाबो आइ ओंखाम खननोसै दे आङो हामा आं गिदिर मानसिना आं बेखौ बुंनो हायो नों दा उन्दैना रागा जोंनो हामा दे एसेबां रागा जोंनाङा आंबो गथ'नि सिगाङावनो रायना दिन्थिफ्लांबाय आइ दे ओंखामा जाफैदो आं खुरनोसै खुरैथां